खुलुमबाय बडोलेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिय'आव आं ललिता गयारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दं। क'क्राझाराव हाग्रा बिफाना गं 11 दंफां सिखाव मैसो गारिखौ जब्द खालामदों। पान्जाबाव पुलिसनि हेड क्वार्टाराव बम बेरदों। जरहाटआव सासे नंखाय उकिलखौ पुलिसआ हमदों। जम्मु काश्मीराव रैखाथि हान्जाया सानै उदखारिखौ गावथारदों। चिरांनि दादगारियाव दुंहाव थासारि भुटाननि गंसे ड्राम्पारजों हुख्रेमजानानै सासेनि जिउ खहा। सिमेन्ट सापरि दलगुरि गामिनि रनजित बसुमतारीनि बिसि पुर्णिमा बसुमतारीया गोमानानै दं। नखरनिया फैफिनजानो लुबैदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। आथिखालाव रायमना हाग्रामाखौ हादरारि पार्क एबा हाग्रामा फोसावनायनि उनाव सानहर हाग्रा बिफाननि गोख्रों नोजोर लाखिसेयावबो आयेन बेरेखायै माखासे उदखारिफ्रा हाग्रा ओनसोलाव सिखावै हाबखुमाना स्रोदै दंफां दानफायनानै दंफांनि फालांगि खालामबाय थानायखौ नुनो मोन्दों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमा रायमना हादरारि हाग्रामायाव आयेन बेरेखायै स्रोद दंफां दानफायनायनि खौरांखौ मोनना रायमनानि कुसुगाव वेस्टार्न रेन्जनि मावफारियाफ्रा गोख्रों सिग्रोमनायाव गं 11 मैसो गारिजों दंफां लांनो नाजानाय गारिखौ हमनो मोनो, नाथाय फालांगिरिफ्रा खारग'नो हायो। रायमना कुसुगाव वेस्टार्न रेन्जनि रेन्जारआ खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला आयेन बेरेखायै स्रोद दंफां दानफायनाय लांखुमानो नाजानाय दंफांनि बेसेनखौ गासै 1 लाख रांनिबो बांसिन जागोन होनना बुंथिदों। उदखारिफ्रा पान्जाब पुलिसनि हेड क्वार्टाराव हरखाबै बमा बेफ्रुहोदों। पान्जाबनि महालियाव थानाय पान्जाब पुलिसनि इन्टेलिजेन्स उइं मावख'आव हरखाबै TNT बमखौ बेफ्रुहोदों। बे बम बेफ्रुनाय जाथायाव रावबो सुबुंनि जेबो खहा जायाखै, नाथाय मोनसे फ्ल'रनि खिरखियाव नांनानै माखासे खिरखिफ्रा बायस्रानानै सिलिंखार जादों। सुलुङाव मिथिनाय बायदिब्ला महालियाव थानाय पान्जाब पुलिसनि इन्टेलिजेन्स उइंनि मावख'आव हरखाबै TNT बम बेफ्रुहोनाय जाथायाव लोब्बा थानाय साद' दायनिगिरिफोरखौ सन्देह खालामनानै गोख्रों सन्देरनायनि गेजेरजों हमनो हाबाय। जाथायाव लोब्बा थानाय सुबुंफोरा पाकिस्ताननि खालिस्तान उदखारि हान्जाजों सोमोन्दो दं होनना मिथिनाय जादों। आथिखालाव थगायसुला सुबुंनि जेरावबो आंखाल गैलिया। बिनि बिदिन्थि महरै जरहाटआव सासे सादारन सुबुङा गावखौनो उकिल होनना लकेल सुबुंफोरनिफ्राय केस गेलेनाय आरो बिजिरनायनि मुङाव रां लाबोबाय थादोंमोन। जरहाटआव पुदुम कर्मकार मुंनि सासे सादारन सुबुङा गावखौनो उकिल बुंनानै गोबां सुबुंफोरनिफ्राय केस रेजिस्टार खालामनायनि मुङाव रां लाबाय थादों। सासे आइजोआ गावनि फिसायनि गसरखौ बिजिरसालियाव दैखांनायनि मुङाव 15,000 रां पदुम कर्मकारनि आखायाव गथायदोंमोन आरो रां मोननायनि उनावबो पदुम कर्मकारा जेबो खेर खेरायैनि बार एस'सिएशन मावख'आव थांनानै गासै खोथाखौ फोरमायदों। बेनि उनाव बार एस'सिएशननि मावख'आव पदुम कर्मकारखौ लिंहरनानै बेनि सायाव गोख्रों सेबनायाव गावनि गोरोन्थिखौ सिमान लादों पदुम कर्मकारा। दायो नंखाय उकिल पदुम कर्मकारखौ जरहाट पुलिसआ हमबाय होननानै सुलुङाव फोरमायदों। जम्मु काश्मीराव उदखारि हान्जा आरो रैखाथि फायखि हान्जानि गेजेराव गावलायनायाव सानै उदखारिफोरनि जिउ गोमादों। जम्मु काश्मीरनि सोफिया पसन ओनसोलाव रैखाथि हान्जाया उदखारि थाखोमा फैनायनि सुलुं मोननानै गोख्रों सिग्रोमो। बे सिग्रोमनाय जाथायाव उदखारि आरो रैखाथि हान्जा मोन्नैबो हान्जानि गेजेराव थाद'आलासे गुलि गावलायनाय जायो। उदखारि आरो रैखाथि हान्जानि गेजेराव गावलायनाय जाथायाव उदखारि हान्जानि सानैया गावथारजादों आरो ओनसोलनि सासे दाय गैयै सुबुंनिबो जिउ खहा जायो। बेनि अनगायैबो उदखारिनि गुलियाव रैखाथि हान्जानि सानैया गोब्राब जोखोम जादों आरो ओनसोलनि गोबां सुबुंफ्राबो गोब्राब जोखोम जादों होनना मिथिनाय जादों। चिरां जिल्लानि भारत-भुटान सिमा ओनसोल दादगारियाव दुंहाव थासारि सोमजिदों। देंबागि गामिनि थागिबि 45 बोसोर बैसोनि सरमेश्वर नार्जारिखौ भुटाननि गंसे ड्राम्पार गारिया हुख्रेमलांदों। जाहोनाव सरमेश्वर नार्जारिनि जिउआ जायगायावनो गोमादों। ओजोंहाय भुटाननि ड्राम्पार गारिया जाथायनि उनाव लोगो लोगोनो भुटान फारसे हाखु दाखुयै खारलांदों होननानै जायगानि रायजो राजाया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। बे जाथायनि उनाव जायगानि रायजो राजाया भारत-भुटान लामायाव जथेनानै धरना होदों आरो बेनि खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो काजलगाव SP अफिसनिफ्राय गोजौ सारिनि पुलिस अफिसारा थांनानै थासारिखौ गुरुं खालामहैनो हादों होननानै मिथिहोदों। नाथाय अब्लाबो जायगानि रायजो राजाया भुटाननि ड्राम्पारफोरखौ नाखि लागायनो थाखाय चिरां जिल्लानि पुलिस खुंथायखौ दाबि खालामदों।
मानो होनोब्ला आथिखालाव भुटाननि गारिजों सोरबाया जाब्रबथाय जायोब्ला रावबो खहा सुफुंनाय एबा इन्सुरेन्स मोना। धेमाजि जिल्लानि सिमेन्ट सापरि पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय दलंगुरि गामिनि रनजित बसुमतारिनि बिसि पुर्णिमा बसुमतारिया सोलिफु बोसोर 2022 मायथाइनि 4 मे सानखालि सिमेन्ट सापरियाव ब्लाउस सुहोनायखौ लायनो होननानै ओंखारलांनानै दिनैसिमबो सफैयाखै न'आव। आथिखालाव बिसोरहा सासे उन्दै फिसाज्लाबो दं। बेखायनो गथ'नि इयुनखौ नायनानै जेरावखि थाया पुर्णिमा बसुमतारिखौ न'आव फैफिननांगौ होननानै खावलायदों फिसाइ रनजित बसुमतारिया। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।